हेलमेट गानालाबा आइन सिफायनानै मटर साइकेल सालायग्राफोरनि बेरेखायै पुलिसनि सिग्रोमनाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै दाब दाब जायगायाव आरो गुबुन गुबुन ओनसोलफ्राव पुलिसनि बाइक सालायग्राफोरनि बेरेखायै गोख्रों सिग्रोमनाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय साबकाटा आउटपस्टनि आइसि शिवा प्रसाद कलितानि दैदेननायाव दिनै गारि मटर सालायनानै आइन सिफायनानै हेलमेट गानालाबा सालायग्रा साफ्रोमनिबो बेरेखायै गोख्रों सिग्रोमदों। लोगोसे हेलमेट गानै साफ्रोमनिबो बेरेखायै जुरिमाना फोनांदों। रायजोआव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै साबकाटा पुलिसा थानानि लामा सेराव सिआरपिएफजों लोगोसे दिनै आइसि शिवा प्रसाद कलितानि दैदेननायाव हेलमेट गानै बाइक सालायग्राफोरखौ आइन बेरेखायै गारि सालायनानै आइन सिफायनायनि थाखाय जुरिमाना फोनांदों आरो हेलमेट गाननो बिथोन होदों। साबकाटा आउटपस्टनि आइसि शिवा प्रसाद कलिता बिथाङा बुङोदि हेलमेट गानाब्ला मटर साइकेल सालायनायखौ रेहाय होनाय जानाय नङा आरो गोख्रों जुरिमाना फोनांनाय जागोन होननानै।